खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' जोंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो माने बेरायनो फैदों आरोना न'आव बरिं मोननानै माथो खालामनो आरोना बेलासिनि ओमफ्राय जों बहा बेरायो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो होननानै सानबाय। ओमफ्राय लोगोसे मुटुखौबो लिंना लाना फैबाय आरो मुटु गैयाबाथ' रावबोआनो गैखायाना आंहा बेरायनोबो। दे होमबा दिनैनि ब्लगखौ नायलांदो दे लोगोफोर। नै दायोहाय जोङो फैयै थुक्राझार मोनफैबाय आरो ओमफ्राय आङो भिडिअखौ स्कुटि सानो लानाय जाबाय। ओंखारबायबो थायासै मोनाबायबो नालाय ओमफ्राय फारसेथिं गथ'बो दङ आंहा। ओमफ्राय मुटुआ बुंदोंमोन ओंखारनो नामा होननानै ओमफ्राय आं ओंखारनाय जायासै आरो। नै बेनो थुक्राझारनि गिर्जाया जा मोजां समायना खादा। ओमफ्राय ओरै मिसन सिंथिं बेरायहैगोन सानदोंमोन ओमफ्राय साननाय बायदि जायासै जोंना थांनायानो एसे मोनाखाबायमोन नालाय उनफोराव मोजां समखौ मिलायनानै थांनोसै आरोना। नै जा मोजांखा थुक्राझारनि गिर्जाया आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर। नै दायोहाय जोङो थुक्राझारनिनो मोनसे दखानावहाय हाबबाय आरो पक'रि सिंग्रा ओमफ्राय आनारकुलि जानो होननानै। ओमफ्राय नोंथांमोननिथिं मा बुङो आंथ' मिन्थिया जोंनि साइडआव आनारकुलि होनना बुङो आरो। नै दायोहाय जोङो जानानै लाग्रोनोसै ओमफ्राय लोगोसे थान्दाबो लोंनानै लानोसै आरो एसे देहाखौ मोजां मोननायनि। बेरायबाय जों बेरायबाय थुक्राझारथिंनिफ्राय बेराय जोंनि लामाखौ मोनफैबाय आरोना ब्रिजखौ। नै लोगोफोर जा गरम मोनबाय। नोंथाङा बेरायना माबायसा मोनखो बुंदो। माथो दुखु सिन्थासो गरमनि गस्लाखौनो गानना लादोबा गरम मोनखागोनथ' आरो आदा